एक्सुवेलि मोनफैबाय जोङो दारागाव लोगोफोर नै गोबां लोगोफोर फैदों माबायदि मोनदों मोजां मोनो ना थान्दा ना नोंलाय गोजांबाय आंबो दुगैखांबाय र' दुगैनायालाय मादोंनिफ्राय गोजांदों ना नोङो गोबां मानसिफ्रा दुगैगासिनो दङ इनो ओरैजाय हेलौ लोगोफोर जों दायो दारागावआव थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना लामायाव थाबानो जाबाय नै जोंजों लोगोसे माने आंजों लोगोसे गोबां लोगोफोर थांफागोन नै बिथांमोनानो थांफागोन आरोना आंना ला बिथां थांफागोन दारागावआव थांगोन भुटानाव थांगोन दा दारागावआव थांगासिनो दङ नायलांबाय था मोजाङै Đọc phơ नै लोगोफोर जों दा दारागाव मोनहैसिगोन आरोना दारागाव पिकनिक स्पटआव मोनहैसिगोन जोङो नोंथांमोना दसे नायलांबाय थाबानो जाबाय आरोबाव अब्लानो नोंथांमोना नुगोन आरोना माबायदि जायगाफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन नै लोगोफोर गोथां सोमखोर सोमखोर बरिया मोजां नुगोन आरोना जायगाखौ नोंथांमोना फैबानो जाबाय नायफै जोबोर मोजां नुयो वाव माथो लामाफ्रालाय गेददा गेदिलै बै नै नुदोंना लोगोफोर हाजोआ लामाफ्रानो गेददा गेदि आरोना लोगोफोर अब्लाबो जों थांगासिनो दङ Wah, padahal gue zoom lagi. Ladram cuma ini kita ketang doang di sini. Hah? Ladram cuma ini kita ketang doang. Tahu? नै लोगोफोर जों दा दारागाव मोनबायानो सानना लादो आरोना लोगोफोर जों दा बाइक पार्किंनि थाखाय जों टिकेट दाननांसिगोन अब्लासो जों थांनो हागोन आरोना गेट बारलांनो हागोन Yes. बेसेबां लायो 01 50 थाखा DN 6289 फन नम्बर 9 Hoi, थांबा hoi wow गोबां मानसि माथो
लाखाथारसै अब्ला बाला थैखाथारसै नामा लांजायोलै बाल गारि बोरायफ्रालाय एक्सुवेलि जों दा दारागाव मोनफैबाय लोगोफोर नै माथो गोथौथारलै वाव फार्स्ट टाइम फैबाय दारागावआव एक्सुवेलि मोनफैबाय जोङो दारागाव लोगोफोर नै गोबां लोगोफोर फैदों हेल' लोगोफोर नायदो दारागावआव माबायदि मानसिया फैयो लागा आया sebenarnya pala Aplane माबायदि मोनदों? मोजां मोनो ना? थान्दा ना नोंलाय? गोजांबाय आं दुगैखांबाय र' दुगैनायालाय बाथोनिफ्राय गोजांदों ना नोङो? वाव गोबां मानसिफ्रा दुगैगासिनो दङ इनो ओरैजाय नै लोगोफोर गोबां बर' सेंग्रा सिख्ला न'खरनि फेमिलि हारसा बांगाल सोब जाथियानो माने बेयाव दारागाव पिकनिक स्पटआव माने फैयो आरोना बेरायफैयो आरो बिदिनो गोबां मानसिफ्रानो दुगैफैयो आरोना लोगोफोर बेयाव माने नोंथांमोनाबो जुदि दारागावआव दुगैनो लुगैदोंबा दुगैफैबानो जाबाय जोबोर मोजां दासान्दि गोबां मानसिफ्रानो फैनानै दुगैफैगासिनो दङ जोबोर मोजां आंबो दुगैबाय लागौ नै जोङो दा न'आव थांसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों एसे कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो नोंथांमोना फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय बे दारागाव पिकनिक स्पटआव माने आंबो फार्स्ट टाइम दिनैसो फैदों आरोना लोगोफोरजों आरो गोबां मानसिफ्रानो नै ज' कार लायै बाइक लायै गोबां न'खरनि फेमिलि बर' सेंग्रा सिख्ला गासिबो फैयो आरोना नोखो माबायदि मानसि आरो माबायदि बाइक गारि कार मार दंखायो बवा गारि दोननाय पार्किंआ ओइनो खना खनला सोब दंजोबो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो फैबानो जाबाय जोबोर मोजां आंबो फैनानै जोबोर गोजोननाय मोनदों बिदिब्ला ब्लग भिडिअखौ बेयावनो फोजोबथ'बाय लोगोफोर बाय बाय